Ya. Kok sayangnya video kamera gak bagus, kemudian mereka karena itu kan. Tapi just ya. Nah, nakro. Ayo lihat kuri hormat. Gas. Kuri. नोंथांमोनखौ मोनाबिलिनि समाव गासैबो फिन खेबसे बरायहरनाय जाफिनबावबाय लोगोफोर दिनै आङो ओरैनो संनाय भिडिअ'आवनो फैनो नागिरदों आरोना लोगोफोर संगोना माहा दिनै दा बायहेरायावनो संगोन लोगोफोर एकदम ओरैनो इन्टारेस्टिं जागोन थांगासिनो दिनै मा संगोन मानिफ्राय संगोन नोंथांमोना आरोना लोगोफोर नोंथांनि संनाय माबायदि जायो नायलांबाय थादों आरोना लोगोफोर आंजों लोगोसे दङ नै बिथिं बुरै सानसे गैयामोन लोगोफोर दिनै दासो मोनफैदों नै फिसाजोबो गैयामोन सानसे दा मोनफैबाय ओमफ्राय नै खामाथ' मोनखांखाबाय लोगोफोर अलरेडि खामा मोनखांबाय दायो नै ओमफ्राय मैगंखौ एसे मोनाबा संसिगोन आरोना लोगोफोर मा मैगं संगोन नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै एकदम बोथोरा बिदिनो थांबाय गोदाव सोरावैनो आरोना लोगोफोर ओरैबायदि माने मानो होनबा गोदाव सोराव माने एकदम गोसोफोरखौ उसुखुथु मोननाय हास्रि हुस्रि बेफोरबायदि जाजोबदों आरोना लोगोफोर दाबो नै मोसौ नायना लानो हागोन आरोना नै बै साइडआव खोमसि जादों बिथिं हाजो आरोना लोगोफोर खोमसि माने अखा हादों जानांगौ आरोना लोगोफोर दुब्लिफ्रा बेनि नारायानो बेयाव हाबफैजोबो आरोना दा मोनाबिलि समावलाय मोजां नुदों आरोना केमेराखौ लोगोफोर मोजां नुदों बे बिफां बिलाइया मोनसे गैला नै बेयावहा फुरा सिरि माबा जोबसिगोन दायो लोगोफोर बिलाइ रोदोमजोबसिगोन ना फुरा मोजांसिन बिदिबा दायो मोनानि मैगं संनायखौ नायबाय थादों लोगोफोर बिदिबा डाइरेक्ट ओंख्रि संनाय भिडिअखौ लाखासिगोन आरोना लोगोफोर गाइस दायो जों बिलाथिखौ हाग्रा लानोसै आरोना दिनै नाजों बिलाहिजों धामाका संगोन आरोना लोगोफोर संग्राया आंनो जागोन ओमफ्राय दायो जों बिलाथिखौ हाग्रा खांनानै आरो नायनोसै आरोना लोगोफोर जाग्राया नै बिसोर ओरैनो खावखुलायदों लाजिदो संस्राय ओंखामखौनो मिथिया लोगोफोर फुङावबो आंसो उथिना सङो ओमफ्राय आरो फिसाजोआबो फुङाव उथिफायो बे उथिनो नागिरबा फिसाबो उथिनो नागिरो आरोना लोगोफोर बिदिबा बिलाथिखौ हाग्रा लानोसै आं नै बिलाथिया ओमफ्राय नादो संगोन आरोना लोगोफोर सानैजोंनो खैथा बिलाथि हादों नै बिदिबा नै दायो दा नै लोगोफोर पियास आरिखौ होना लाग्रोबाय आरोना लोगोफोर पियास फानलु देना होग्रोबाय फार्स्ट टाइम बे लोगोफोर आंनि बेनो संनाय भिडिअ आरो जानाय भिडिअ लाबोबाय थासिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों माबायदि सङो ओरै सिम्पोलै सङो आरोना लोगोफोर गावखौनो जाग्रा माने होखाबाय आरोना जेनेबा नायलांबाय थाबानो जाबाय बिलाथि आलु नायसै आलु होबाय स' लोगोफोर नाया बेनो आरोना लोगोफोरनि मोजां सिनायाखै नै सानैल' आरोना जाग्राया ओमफ्राय बे जाब्रा मानि आरोना संगासिनो जायो डाइरेक्ट जानायखौ लाखानोसै लोगोफोर बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय गाइसमोन दायो नै मैगङा मोनबाय आरोना रेडि जाबाय सफियाबो जासिगोन दा हेलौ सफिया हाय ओंखाम खौनो लाबाय सानैनि सफिया जाया आरोना पियास गारदोनो नायला माबाया नै सानै नाया नै माबोरै जाखो लोगोफोर टेस्टि सानानै नायनो खनसे ना सानानै नायसिगोन खनसे वाव खनसे सानानै नायसिगोन आरोना माबायदि जादों Kuteri ang halal bas bilang le. bau dia टेस्टी betul. boleh Testy hot plus tuh. जानोसै आरोना स' गाइस दायो ओंखामखौ खनसे संना नायगोनसै माबायदि जादों आरोना Ready. Naik hot ya. बानलु Rumah maruk gelibat. बरा टेस्टी Budak belah sini, mabai dah test kita sini ya. Setelah lang kita mana. Boleh. Yang kena angkat. Anu boleh cuma angkat sih. Test. Wah, test ini malah sumber test kau tu sumber orang cash ni macam mana? Betul. Jangan lama malah sumber test ini lagi nak orang dia kau tu sumber orang cash. Sudah kian kita. Sudah bubar tu saja. Jangan mama. Dan harus no. Jangan sih. Jangan nasi minum guys man. Ini dah bisnya nanda lalu kan. Ini pas blok. Song ini jalan ini pas blok lalu kan ini nak. Nak pergi kuat minta kenua.
Jempol sama dek itu. Sama besar nggak? Kamar bedem desa, bedem hang lain lalu kan. Mana lah kayak mana baca sih Ini pas dari lagu perah, ini pas ini jangan itu warna. Lebar ke jangan itu lambat sih. Soal lagu perah. Gaya video ko sebenarnya batting so mas harus ngelos ko dan sampai mau nasi like subscribe share kalau ada ya. No. Nah video tapi one case terus lagu perah video bikin on the baik lagu perah. Nah bila di pas jangan ada kayak gitu teman-teman so mana buri nih. Video bye bye lagu perah.